Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनिनो मोजां दं, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आङो स्कुलाव थांनो ओंखारदों, थाला मारिनानै लाबाय। ओमफ्राय बिबैबो गैया, बिबैयाबो गामियाव दंहैयो, ओमफ्राय फैगासिनो आरोना। ओमफ्राय ओंखायनो साबिखौ आङो बिबोदा मोनाव दोनहैनानै फैबाय आरोना लास्टआव। ओमफ्राय थांसै आंबो स्कुलाव थांगोन, स्कुलनिफ्राय माबायाव बिजनियाव थांनांगौ आरोना, LIC अफिसाव। लोगोफोर मास गोदान हाबबाय नालाय राननांसिगोनलाय आरोना लोगोफोर, इयाव होमबा लोगोफोर नै गारियाबो बाहेरावनो थांना फैग्रोनोसै, आङो स्कुलाव फिस होग्रोनोसै। ओमफ्राय लोगोफोर नै स्कुल फिसखौ होखांबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय दा थांसैलाय बिजनियाव LIC आव थांबावनांगौ लोगोफोर। नायदो नै स्कुलनि भिउखौ एसे ओरैजाय। सान्दुं गोसाथार दिनै लोगोफोर, सान्दुंआ थिं थिंनो। थांबाय थानोसै लोगोफोर होनबा आङो। सफैलायबाय लोगोफोर नै LIC अफिसाव। अबाव? न' बे वाल सिङाव? वाल सिङाव? बेजों फैदों बायदि समफिउटार। ओमफ्राय आं दाउनो माइरं होबाय, दाउआ गिबाय थाबाय। ओमफ्राय ओंखारलांबाय? ओरै नायहरबा अहाय दं आरो ओरै मानबायलाय सुनदावलाय, ओरै मानबायलाय लामा नागिरगासिनो। लासै ओंखारलांबाय। बैहाय जि गोबाव थाथ'बाय, थाङाबो फैयाबो। माबोरै जिबौ अबेथिं? ओइ माबा मोनथिं जागोन बियो, दिबियामोननि वाल गावनाया। बे गुदुं माबाथिंनो फागथिंनो फैदों बियो। लोगोफोर नै सफैलायबाय आङो न'आव, सिदा न'आव फैनानैसो लाफैलायबाय आरोना लोगोफोर आङो। LIC अफिसाव भिडिअ लानो हायासै। ओमफ्राय बिबैयाबो माबायाव गामियाव थांनाया सफैनानै दं, नै सफैबाय। नै माइरं लायदोंमोन आरोना लोगोफोर, कुइन्टेलनि माइरं मोनो नालाय जोंहा बिबैनि नामाव। ओमफ्राय नै आंहा फिथाइ लाबोबाय आरोना लोगोफोर। जिबौ फैदोंमोन आरोना लोगोफोर, बिबैया फैनानै नुफैदों। एकदम फैथारलामोन, वाल होजोबनानै। सिगाङाव बिराद गिदिर गिदिर फैखायोमोन आरोना लोगोफोर जिबौआ। एकदम दाउदैखौ सेस लाइन मन'जोबोमोन। ओमफ्राय दा सोरगिदिं वाल होजोबनायनिफ्रायनो एसे खम जाखायोमोन आरोना लोगोफोर फैनाया। ओमफ्राय दा फैफिनबावदों नै न' सिं, बिबैया फैग्रा नुफैबाय आरोना। बे दंखल माबा खाथियावनो, ओइ माबा खाथियावनो वाल जिं थाबायबाय थादोंमोननो। ओरैजाय बैथिं एसे वाल फाग जानाय दं आरोना लोगोफोर, बिथिंनो फैदों खोमा। भगबान गरमथार लोगोफोर, जिनो सान्दुंआ थिंथार। ओमफ्राय नै आङो वाटारमेलन लाबोदों नालाय, आथिं आखाइ माबानानै जि जोम गानस्लायनानै एसे जानानै लानोसै। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसै आरोना लोगोफोर सानसुनि। 11टानि बारखाबाय टाइमा, फिथाइखौ जाग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर। एकदम ओंखाम उखैनायबो मोनबाय। 11टा बारबाय, 12टायानो जाबाय खोमा। ओंखाम ओंख्रि जेबो संथ'वाखै लोगोफोर। आं नैबे फिथाइखौसो जानानै लाग्रोनोसै, ओमफ्रायसो संसै आरोना। नै थान्दानो बिराद गरम बोथोरा, बेखौसो जानानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नै बेयावहाय माबा लाबोदोंमोन आं लोगोफोर, नैबे ड्रागन फ्रुइट आरोना लोगोफोर। बे बुस्थुआदि मानैखा दाम गोसा, जोंनि बेयाव थाइसेयावनो माबा गोलैबाय आरोना लोगोफोर, 120 टाका ना मा होनखो, थाइसेयावनो 120 टाका ना 40 टाका होनखो बावलायलांबायसो आं। ओमफ्राय नैबे फिथाइ, नैबे आरोना लोगोफोर, नै किवि फिथाइ। नै बे फिथाइयाबो मा दाम, एफाग्राब दामथाय।
150 थाइथामजों 150 थाइसेयाव 50 थाखा गोलैबाय आरोना लोगोफोर बेबो। ओमफ्राय नैबे आंगुर फवासे 50 थाखा। ओमफ्राय बे आरोना लोगोफोर आङो बेखौ एसे माबानानै जानोसै बिबैजों आंजों गथ'फोरनो दोनसै आरोना एसे जानायनि ओरैनो थाइफा थाइफा लाबोबाय आरोना आङो बेखौ ड्रागनखौबो जानो लुगैयो ओमफ्राय नाथाय दाम गोसानि थाखायनो आङो बांद्राय बायनाय जाया। थाइफाफोरल' एखमबा लाबोना होफैयो गथ'फोरनो थाइसेखौनो। ओइ नै तरमुस नायदो लोगोफोर जानोसै फिसाफ्राबो आंना फिसा माबायाव बिराद गोथाव मोनो उन्दैयाबो तरमुसखौ। दिनैना बांद्राय बाला नङा दाख्लैनिया बालालाथारमोन। जानोसै लोगो बिराद माबा थान्दा मोनखायो आरोना लोगोफोर बेखौ जाबाथाय उदै आराम मोनखायो रोसि गोनां ना। हानानै जानोसै लोगोफोर मैगं हागासिनो आइजों आंजों। बे मैगंखौ मिथिगोना लोगोफोर नोंथांमोनहा? नै बुरि थखन आरोना लोगोफोर बुरि थखन जा गोलाव गोलाव मुथासे लाबोदोंमोन आङो मैया बेलासियाव मोननानै। बेखौनो जागोन आरोना लोगोफोर जानो दिनै सायगासिनो। गान्थि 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 आरोना लोगोफोर गोरलैसो मदद गोरलैथार। लोगोफोर सोर सोर जाफेरखो सोर सोर जाफेराखै लोगोफोर नोंथांमोनहा नै बे मैगंखौ नामफोरखौबो मिथियोना मिथिया? बुरि थखन होनो आरोना। ओमफ्राय माबा दाउला खेंगुरुबो होनो। दाउला खेंगुर बायदि बिबार बारनो बिबारखौ नुफेराखै आङो। दाउला खुंगुर बिफांबो होनो आरोना होनोनो आरोना लोगोफोर बिबारखौ नुफेराखै आङो। बांद्राय मोननाय जाया नालाय एखमबा एखमबा मोनो बेलासिनि बाजाराव लकेल मानसिफोर लाबोनाय। ओमफ्राय बेयाव मैया मोनबोनानै लाबोदों आरोना लोगोफोर बांद्राय मोनबाय थाया हाग्रानि बुस्थु नालाय। सायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा संनानै जानाय समाव माबायदि टेस्ट नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै। होमबा लोगोफोर लेमना लाग्रोजोबनोसै। लोगोफोर नै आंना मैगङा रेडि सायखांबाय आरोना आलु फिसा फिसा दरथाम होबाय आङो। लोगोफोर नायदो जा गोथाव संसै सिम्पोलनो सामब्राम बानलु होबाय ओमफ्राय पासफुरन एसे सेरनोसै आङो जेबो होआ आरोना लोगोफोर पासफुरन एसे सेरनोसै। होनसैबो लोगोफोर नै रेडि मोनखांबाय आरोना। ओमफ्राय मोनखांनानै आङो दसे गोबाव रेस्ट लाबावबायसो। ओमफ्राय नै फिसाफोर सफैनानैसो दा ज' ज' जाजाय जानोसै आरोना लोगोफोर। स्कुलनिफ्राय सफैजोब्बाय फिसाफ्राबो ओमफ्राय जानोसै नै
माबाया बुरि थखन आरो आलु आरोना लोगोफोर ओमफ्राय दाउदै न'निनो दाउनि दाउदै एवबाय ओमफ्राय नैबे फुङावनो संखादोंमोन आङो बेखौ मटर आलु माबा आरोना ओंख्रि जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै सामब्राम बानलु लाबाय ओमफ्राय नै मैयानि माबा बाथोनबो दंबावो लोगोफोर जोगोनार बेगर बाथोनमोन मैयानि ओमफ्राय लोगोफोर नैखौ फार्स्ट जानानै दिन्थिनोसै आं नोंथांमोननो माबायदि मोनजायो बियो मैद्रु थान्दा आरोना लोगोफोर मैद्रु बायदि गोथाव मोनजायो बानलुखौनो अरफ्लांबाय मिथिनो नागिरदोंमोन लोगोफोर बियो बुरि थखना सानाय सुनाय हामो जाहैदों आरोना जाबाय थाबा ओमफ्राय हार्टआबो मोजां जायो हार्ट प्रब्लेम गोनांफ्रा बुरि थखना मोजां होनना बुङो आरोना लोगोफोर मानसिफ्रा ओमफ्राय जाबानो जाबाय नोंथांमोनाबो लकेल मैगंखा नालाय जेबो मुलि आरि होयि हाग्रानि मैगं नालाय जानांगौ आरोना लोगोफोर होमबा जानोसै लोगोफोर